खुलुमबाय निउस 24 बड'लेण्ड स्टुडिअ ब्रेकिं निउसजों आं भूमिका बसुमतारी दानिया फैदों गुबै रादाबाव। सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोलाव गंसेबो बर' बिजोंनि गुदि फरायसालि गैलिया। सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोलाव गंसेबो बर' बिजोंनि गुदि फरायसालि गैलिया। बे बाथ्राखौ फोरमायथियो मिसामारि दख'रा एबसुनि आफादगिरि दुमन बर' बिथाङा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मिसामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हारिमु गुदि गुरुबान्दायाव खुंजानाय 39थि मिसामारि दख'रा एबसुनि गायसनथाइ सान आरो खुंगा 4थि गेवलां मेल फालिनायनि गेजेरजों गोजाम बिबानखौ सिफायनानै दिनै गोदान बिबान दाफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो फैगौ 2 बोसोर 2023 आरो 2024 मायथाइनि थाखाय गोदान आफादगिरि महरै देबेन बसुमतारीखौ आरो गाहाय नेहाथारि महरै सुकुमार दैमारीखौ सायख'ना लानाय जाबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारी बिथाङा लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो बाहागो लायो मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रदीप बर' बिथाङा। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मिसामारि ओनसोलाव बर' बिजोंनि गंसेबो गुदि फरायसालि गैलिया होनना फोरमायथिदों मिसामारि दख'रा एबसुनि आफादगिरि दुमन बर' बिथाङा। सिगाङाव बर' बिजोंनि 5 फरायसालिफोर दंमोन, नाथाय फोरोंगिरि गैयिनि जाहोनाव थाखानाय फरायसालिफोरा थैलांजोबबाय आरो बर' गथ'फोरखौ असमिया बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंनो गोनां जादों, जायनि थाखाय बर' बिजोंफोरनि फरायसालिफोरा हारसिङैनो जोबस्रांलांनो गोनां जादों। ओनसोलनि बांसिन बर' सुबुंफोरानो बर' राव रायज्लायनो रोंलिया। जिखिनिया थैलांबाय बेखौ जोङो माबायदि हायो बिनि सायाव फोथांफिननो बेखौ बिनि सायाव जों नायनाय जागोन आरो जिखिनि दा प्रेजेन्टआव दङ बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। रायजो राजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों नैबे गोदान कमिटिजों जोङो खामानि मावनायाव हाबाफारि लादों। नैबे ओनसोलनि माखासे बर'फ्रा बर' रायज्लायनो रोङा बेनि सायाव नोंथाङा बुङो। नैबे समाव नोङो बर' रायलायै रावनि सायाव बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि राव रायलायनांगौनि सार्थ बा राव रायलायनो रोंनायनि सार्थ लार्निं सेन्टार माखासे ओनसोलफोर होनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे असुबिदानि थाखाय सनितपुर जिल्लायाव मोनसे सेन्टार होदो होननानै जोङो गम मोन्दों, बेखौ घरामारियाव होनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलावबो जिहेतु माखासेया राव रायलायनो रोङो आरो माखासेया रोङा हिसाबै बेनिखायनो बे बिथांमोनखौबो गासैखौबो राव रायलायनायाव रोंनायनि थाखाय बेहायबो लार्निं सेन्टारनि गोनांथि दङ। जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनजों सावरायगोन आरो थाबैनो बेहायबो मोनसे लार्निं सेन्टार होनायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ जिल्ला हिसाबै। दा गैथ'आ फरायसालि सासेबो गैला आरो दायो बेबायदि समस्यायाव दङ मिसामारिया। जिहेतुनाखि हाई सेकेन्डारि एम इ स्कुलनिफ्राय हाई स्कुलसिम जिहेतु सोलिगासिनो दं बे जोंनि बे हादान एरियानिफ्राय फैनाय आरो आलादा मोनसे आनसलिकनिफ्राय फैनाय जिखिनि गथ' गथायफोर बिसोरो दा दंफैयो आरो बेयाव जितु फेसिलिटिजों होना दोनदों मिसामारिया बेयाव हस्टेल मोनसे दङ जायफोर बर' फरायसुलिफोरानो थायो। बेबायदि सुबिदाखौ जों होनाय जादों बेयाव। दायो आरो खोनानो मोन्दों जे जोंनि हायार सेकेन्डारियाबो बर' मिडियामाव आपग्रेड जादों होननानै आरो बेखौ बुंफोरदों जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा। बेबायदिनो दा मोजाङै जाहाथे फैगौ समफोराव जाहाथे गुदि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय मिरु आफादानो जा बा जोंनि बिटिआर सरकारफोरखौ आं माने अनुरद खालामनो नामायो जे बिथांमोना बायदि नायबिजिरनानै जोंनि सनितपुर जिल्लानि जि गुदि फरायसालिफोरा थैहाबना दङ बेफोरखौ फोथांनो थाखाय जाहाथे आखायाव मोनसे माबा लायो आरो खामानिफोर लायो बेनिखायनो खावलायनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि गथ'नि इयुनखौ नोजोर बोनानै नोंथांनि गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 2024 मायथाइनि गोदानै बिथराइनिफ्राय थाखो 9नि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि हालामनि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि बे सरकारि फरायसालि बड'लेण्ड एकाडेमिनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। नोंथांनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनो सानदोंब्ला थाबैनो मुंखौ थिसनफैदो। बे फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरानो गावबा गावनि रोंगौथि गोनां। बे फरायसालियाव हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय हस्टेलाव जुनियायै खेल लानाय जायो। हिन्जावसा हौवासाफोरनि थाखाय आलादायै गोबां उफ्रा सोलोंथाइ होनाय जायो।
0612 एखनब्ला 6900716034 आरो 8638269581